जों दा सुटिं लानो ओंखारदों आरो ना गाइस, नायलांदो। सुटिं लागोन जों दा। लानो थांनो आरो नागिरदों आरो ना, सिफुङा नै बानायखाबाय दसेनि थाखाय आरो ना। सोराङाबो लाबोगोन नै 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 बेबो लाफागोन। सुनसै आरो ना, माबायदि जायो सुनायनि रोंना रोङा। एसे गोजौ गाग्रा मानसिफोर ना एसे। माथो रोंगाबाब्रा आं नोंलाय रोंनाय नङा आं सुनो। जों दा मेकाप फुननो नागिरदों आरोना। एसे मोखांनि सिथरफोरखौ साफा खालामनोसै आरो ना ना आदा, मेकाप फुनसिगोन नै। मेकाप मेना नै फुनगासिनो दं। जालै। मेकाप फुनना बेरा गुफुरबायलै। ओरै फै नङा लोगोफोर, नै आदा उनावनो लागोन। माबा ब्लग ब्लग होलायबाय। ब्लग होदोंमोन आदानि आदानि लागोन। औ। आंनाबो चेनेल गोदान जाबाय नालाय। औ। आंनि न'आवनो लानाय जासिगोन। आदानि चेनेलाव हगारगोन ना? फार्स्ट शुटिं औ, आंनि चेनेलाव हगारगोन। दिनै फार्स्ट शुटिं आरो ना, दिनै जोबगोन आदा ओमफ्राय? दिनैनो जोबगोन औ। औ। दिनै फोजोबनाय जागोन। जोंना थांगासिनो आरो ना लायनो सोराव नै शुटिं लाग्राफ्रा आब'सो, ओमफ्राय नै सिख्लाफ्रा ओरै दं। सिख्लाफ्रा नै शुटिं लाग्राफ्रा। नानिसो। दा साइज साइज नुखाबाय ओरैनो रोहुआ हमनो नागिरबावसै बाजैया। दे होमलाय, दे बाजै, माबायदि नुयो? बैसागुनि एडभान्स देलायनो। बैसागुनि औ, बरिया नुदों। बैसागुनि एडभान्स। हाय। ओइ। नै नै बिसोरबो मोसागोन मालाय। गासैबो रेडि जाजोबखाबाय आरो ना, दसे थानानै लासिगोन आरो ना। जोंना आदा एक्टरा बेनो, एक्टरा बेनो। आदा समायखायो, बरिया नुखाबाय। थांला ड्रेस थां, आंजों थांफानांगौ ना। गाना गाना थांलै गानहैदो हाजो थाबदो। खोन्थालाय। जाबा आंनि खाथियाव नोंखौसो। आयु ओंखारसिगोन आरो ना, ओंखारहांबाय, लाहांबाय जाबाय। सिख्लाफ्रा दाबो फैयाखै, सिख्लाफ्रा आरो ना। एक्टरबो एक्टरबो दाबो फैयाखै, फैगासिनो दं। जागासिनो आरो ना नायग्राफ्रा। नायग्राफ्रा ओरैनो दङ। सान्दुङा बिराद खरालै, मोखाङाव नांजोब्बाय आरो ना, मेकापानो खारजोब्बाय सेस। मेकाप फुननाया खारजोब्बाय ना। मोसाग्राफ्राबो गोगोम बुरजा जाबाय। फट' लाबोदों हनै सिख्लाफ्रा, मोसाग्रा सिख्लाफ्रा फट' लादों। सान्दुङा जा अभार जाबायलै दिनै। औथ' लायफिनसिगोनलाय बेयाव। गासिबो सेरायजोब्बाय आरो ना लाग्राफ्रा। रायनो दे। One, 3, 4, 1, 2, 3, 4, 1. जों दा थांसै आरोना बेरा बरिया दामा बे आलासिखौ औ फैजोब्बाय गासिबो। औ। फ्लिपकार्टआव होनो भिडिअ खालामदों। सेकेन्ड एक्ट्रेसा नै। मोसाबालायबावसो दाबो एक्ट्रेसखौ खोन्थायाखैना एक्ट्रेसा एक्ट्रेसा फैगौ नै खाथ्रा मोसानाय बिसोर साथाम आथामा नङा बाक्सा जोम खालामनायखाय आदा मोना बबेनिफ्राय फैनायमोन दे खोन्थादो दे आदा मोना बबेनिफ्राय फैनायमोन? थिबखायनिसो थिबखाय। थिबखायनि ए। गोजानथारलै। मा नाम होनो आदाना? हा? मा नाम होनो? आंनियाथ' ओरैनो देनफ्रिट्स होनो। देनफ्रिट्स। चेनेलाबो देनफ्रिट्सआनोखा। ए। जेबो गैदेरा आंना एकदम सिंगेल पिस। ए ओमफ्राय आदा नालाय? आंना गोहोम। गोहोम ना? गोहोम नार्जारि। ए खोन्थाफिनदो दे मादै माहायनिमोन नोङो? आं गसाइगावनि बाबु। गसाइगावनि ना? औ। ए सेनेला मा नाम होनो मादै ना? चेनेला आंनिया दिदोमस्रि ब्रह्म। दिदोमस्रि ना? औ दिदोमस्रि ब्रह्म। सिंगारबो। सिंगार ना मादैया? सिंगारबो औ। अल्ड सिंगार। अ सिंगारखा ना नोंसोरबो सिंगार जोबखा ना आदा मोनाबो? ओरैनो लिरिक्स टिउनल' बानायो आरो। भिडिअबो खनो। ए स' लोगोफोर आंनि ब्लगा एसेयावनो जोब्बाय आरोना दिनै ब्लगा एसेयावनो दोनथ'बाय। Bye bye tata next time लोगो मोनफिनगोन।